हेलौ लोगोफोर नै दिनै थांसै जोङो फुटबल खेला नायनो सयका सुब्रियावहा बारा गोजान जायोना साइकेलजों थांसै बाइक गैया नालाय सेंग्राफोरनि दुखिया 20 टाका लायनो टिकेटआ थांसै दिनै फार्स्ट ओइ मक्केल पुवालि टय नै जों गामिनि सेंग्राफोरा फुटबल खेला नायनो थांनो नागिरदों नै थांबाय थादो थांगासिनो दं फुटबल खेला नायनो साइकेलजोंसो बाइक गैया साइकेलजों थांसै दिनै फाइनाल दंनो दिनै नायनोसै खाननै ना खानथाम जानाय नायहैयाखै दिनै नायनोसै आरोना दिनै खानसेखौ स' नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअ'आ बेनो जागोन एकदम नायबानो जाबाय ना नै गामिनि मा आधा लिटार फुल टेंकि सोनागौमोन आं नोंनि बाइकआथ' दिउका थानाय दिउका थानाय मा साइकेलजों खालायनांगौमोन खैजोन साबा थांनांगौमोन खिन्थु आं माहा बुङो बेयावनो थांनांगौमोन थांबाय थादो थांगालायनो नेपाली गामि नेपालीफोर दं भाई हमारा तो क्या बोलो यार गरीब है हम साइकिल से जा रहे हैं फुटबॉल खेल मैच देखने के लिए फुटबल नायनो थाखाय जों माहा फैयाखै साइकेलजों इमान खस्थ' माने बारा गोजान नङा नायलांबाय लोगोफोर मोनफैबाय नै इटा भाटा खाथि नायलै ओइथिं दुब्लिथिं लेफ्ट साइडथिं ओइ बिलाय मा खालामदों जन'गन गायदों गैखा दुब्लिफोराव हारसिं जन'गन लाजिनानै गसरसोराबाय लाजिनानै लाजिखानांगोन ओइ फट' मादि फैगोनलै बेयावहा फट'आ औ बेला बरिया सुपार हट डट साफा फैगोन ना नै खाथियाव इटा भाटा दं कुटुब मिनार जोंनि साइकेलजोंसो नै दाबो मोनहैयाखै मोनहैसिगोन बारा गोजान गैला आधा जानो हागौ एकदम नै लामाफोरा गामि गेजेर हाइ कुवालिटि जाजोब्बाय पाक्का गोजा जाजोब्बाय जोंथिंगालि मा खालामनो नै इटा भाटा सोलिगासिनो दं बेवहाय इटा भाटा गैया जोंनि खाथिनि दाबो मोनहैयाखै इटा भाटाल'सो मोनफैदो ज' मोनहैखांनानै देखायनोसै पुरा नै अट' सट' लाना फैदो गोबां मानसि फैदो नै गोबां गरम जायगायावनो बेसे खेलाया फाइनाल दं दिनै बहुद फाइनाल दं दिनै फाइनाल मार्च लाबोनांगौमोन ओइ दङ अबयसे आं Nailai itu di situ. Jaga. Michael Martin itu. Iya. Labai. Ani labai. Ani to stolo. Hei, bisa, dos na biste ga. Ma haluan lai jeng mat lero. Tiket labai hangsri. Tiket labai. Fokus labra aduh ghonta ni. Gitu. Halo. Tiketnya Pak. Belum lah, Pak. Aku duduk, Pak. Wow, baik, Pak. Aduh. Tamam, sih.
Hei, malah. भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लोगोसे बेल आइकनखौ थुना हो जाहाथे आं गोदान भिडिअ नोंथांमोना सिगां मोनग्रोयो स' भिडिअखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दिनैनि भिडिअ बेनो गेलेनाय माने देखायनोथ' बारा हाया फायनाय आरो थांनायखिनिल' जासिगोन दिनैनि भिडिअ बेनो नायनानै मादै मोनखो लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय चेनेलखौ नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअ Hei, gue phone hal besang lain ya. Ini nih. Jangan lama nih. Kalah. Hang. Wah, sabar dong ya. Gol. Kau dulu ya, ha. Coba le. गेलेनायखिनिखौ देखायथ'ला स' देखायबा माने भिडिअ बहुत गोलाव जागोन बेनि थाखाय देखायला स' नै बेखिनिखौनो देखायनोसै देखायनानै जोबनायनि थांनायखौ देखायनोसै आरोना बेनो दिनैनि भिडिअ खेला जोब्बाय नायखांबाय माजबाटा जितिबाय तेजपुरा जेनबाय थांसै एकदम गोजाननिया हारिबाय खाथियावनो लाखिबाय प्राइजखौ मोजाङानो जादों जोंनि खाथि जायो माजबाटा मोजाङानो जाबाय लाखिबाय नै मानसिफ्रा जमा ओंखारलांगासिनो दं एबारे नै ओंखारलांनाय माबाखौ नाय मान गिर लामाया खेला अभार थांबाय इसोर नै मा पिस खोबदो ना मानसि मा प्राइज थांगोन हा फट' मोनसे साबायनोसै माहा बिदिखौ एक बोले हम वेट कर बोलेंगे तमाम भीड़ खला